सोरां मुलिखौ जानानै एसे मोजां मोनबायना? आं जुदि मोजां मोनदों होननानै बुङो बे न'निफ्राय थांनो नांगोन। आं मोजां मोनाखै होननानै बुंगोन। आं मोजां मोनाखै मानोबा सिखिरि। माबा जाखो होमब्ला? मुलि जाब्लाबो हामासै, होमबा हस्पिटालाव थाङो ना? हस्पिटाल? माबा दे हस्पिटाल माने आङो दिनै सानसेखौ थांला नामा, गाबोन थांसिगोन दिनै हामथारलाबा ना। आं बिराद दुरबलबो मोनदों, उइकनेस मोनथारदों। थांनो हानाय नङा आङो हस्पिटालाव। नंगौ दे होमब्लालाय दिनै थांला दे। दिनै माबोरैबा धैर्य हमनानै थाथारदो। मुलि दंबावोना दाहाय जाबावनांगोन, बेखौ जाब्ला मोजां मोनगोन खोमा दे। एक्चुअलि थार बाथ्रा बुंनो थाङोब्ला रनिया पापसो नांदों, पाप। बेनिखायनो बियो खाना जाबाय। मानसिया बेनिखायनो गावनि धोन सम्पति आरो महर बेफोरखौ लानानै माब्लाबाबो दुगानो नाङा। बे दुगानायनि थाखायनो बेबो दिनै खाना जानानै थाबाय। आंखौ एक्सेप्ट खालामनायमोनब्ला, आंखौ गनायनानै लानायमोनब्ला दिनै रनिया बेबायदि जानाया नङामोन। पापा गान्थि नाङा, मा नांगोन? गान्थि जरा पाप नांगोन। मानोना सानसे समाव आंनि बिमाखौ खाना खालायनानै आंनि आइनि मेगनखौ बोख्ल'ना लांनानै गावनि बिमाया लागायनानै लादोंमोनथ'। बे रिथु दामब्रि मोसौ दामब्रिया गैजा रोङा मानसि। मेगन गैयाबाबो जागोन, मेगन गैयाबाबो सोलिनो हागोन। नोंसोरलाय मा मानसि? बेबायदि साननानै आंनि आइनि मेगनखौ बोख्ल'नानै गावनि मेगनाव लादोंमोन ना, गावआ लागायनानै लादोंमोन ना। दा मोनबाय गावनि फिसाज्लायानो खाना जाबाय। फै साला सावनां नोंसोरा न'खर गंसेनो सावनांजोब। रनिया आंनि अननायखौ बुजियैनि साव, आरो बिमाया आंनि आइनि मेगनखौ खावनानै लानायनि साव। साला नोंसोरो बरबाद जाजोबगोन, नोंसोरनि न'खरा। अराय समबो मोदै हुगारसो संसार जानांगोन नोंसानि न'नि मानसिफोरा। साला सुख सान्थि मोननाय नङा। फिथाइखौथ' मोनबायानो, आंबो गावनि मेगनजोंनो नुबाय। रनिया दिनै खाना जामारबाय, एक्टिं खालायाखै। खानायानो मार रनिया, प्रुफ मोनबाय आङो। बे खानाखौ आं आंनि न'आव मानो लाखिनो? मायबा मोनसे खालायनानैबाबो बे रनिखौ आं आंनि न'निफ्राय होखारहरथारगोन। आंनि अननायखौ बुजियाखैमोन, दा आं आंनि न'आव मानो थानो जायगा होनो बिनो? बेबो आंनि न'। आंखौ हाबा खालायनानै लाबोदों मिस्टार भारत ब्रह्मआ, आरो आं बे भारत ब्रह्मनि हिनजाव। बे रनि खानाखौ आं थैबाबो आंनि न'आव थानो होआ। आलाय सिलाय जानानै थैनो होगोन आं, बिखौ होखारहरगोन आं। बिसोरनि थाखायनो आंनि आइया अबाव दङ आं दिनैसिम नागिरनानै मोनाखै। अबाव दङ, थैखौसो ना माखौसो। आरो आंबो आलाय सिलाय जानानै बेयाव हौवा बोरायजों हाबा जानो गोनां जादों। गारां रनि, नोंखौ आं सैमा बायदि होखारहरगोन बे न'निफ्राय। दिम्पोल मा इसोराबो लाखिनो हाया। आं नोंखौ बे न'निफ्राय होखारहरखागोन। मा खालायनो हामगोन? बे रनिखौ जेब्लासिम आं आंनि न'निफ्राय होखारहरनो हाया, आं सान्थि थानो हानाय नङा। माबोरैबा आंनि जिउआ लाइनाव फैदोंल'सो, आरो आं बे रनिनि थाखाय गाज्रि खालायना लागोन नामा? लाखि बुथारना दोनगोन आं रनिखौ, थेवबो आं बे न'आव थानो होआ। माबोरैबा जुदि रनिया आंखौ मोनथियो जुगामि होननानै, आंहा सेस जाजोबगोन गासैबो प्लेनिं बरबाद, लाइफ बरबाद, थाखा फैसा बरबाद जाजोबगोन। आंनि आखाइनिफ्राय थांजोबगोन गासिबो। गोथाङानो जा गोथैयानो जा जेरैखि जाया, रनिखौ आं बे न'निफ्राय होखारहरथारनांगोन। माबोरै? अरे ये तो नदी है। हाँ, वो भी बहुत गहरा। सर, हमें तो नदी क्रॉस करना पड़ेगा। हाँ, यही एक रास्ता है। नदी के रास्ते से ही हम जा सकते हैं। हमें उस जगह तक पहुंचना है तो इसी नदी को क्रॉस कर जाना पड़ेगा। हाँ, तो फिर चलो आगे बढ़ते हैं। नहीं, रुको, हम इस नदी से नहीं जा सकते सर। क्यों? हम क्यों नहीं जा सकते इस नदी से? हम सबको तो स्विमिंग अच्छी तरह से आता है, तो क्यों नहीं जा सकते हम इस नदी से? और इस नदी के अलावा और दूसरा कोई रास्ता भी नहीं है। अगर हमें जाना है, उस जगह तक पहुंचना है, तो इसी नदी से हमें जाके क्रॉस करके इसी नदी को पार करके जाना पड़ेगा, और कोई दूसरा रास्ता नहीं है। लेकिन सर, ये नदी खतरों से भरा है, कोई दूसरा रास्ता नहीं है क्या सर? क्या इसी रास्ते से हमें जाना है? दूसरा रास्ता भी तो होगा ना सर, इतना बड़ा जंगल है। पानी या नदी, ये हम सबको नहीं रोक सकते। देश का जवान होके इतना डरपोकी हो, पानी को देख के, तुम नदी को देख के इतना डर रहे हो, तो तुम देश का क्या रक्षा करोगे? सर, मैं पानी या नदी से नहीं डर रहा हूँ। तो फिर किस लिए डर रहे हो? क्यों मना कर रहे हो इस नदी से जाने से?
मिथिगौ नों दिम्पोलखौ अनो दिम्पोला बे नखरनिनो फिसाजो नाथाय बिनि गाज्रि मावनायखौ बियो जा लामायाव थांदों बेखौथ' नों अनब्लाबो बुंनांगोन ना हेंथाथ' खालायनांगोन ना नोंनि फिसाजो बियो सोर सेंग्रा बे खाना सेंग्राखौ लानानै न'आव दोनफैदों नों मानो जेबो बुङाखै फिसाजोखौ दिम्पोलखौ आं हले बुंनो लागाखौ बुंखाबाय थोंजों नों आंखौ गाज्रि दा मोनसै सना मानोना बेफोरबायदि मानसिया जोंफोरनि न'आव थानाया जोंफोरनि थाखाय खैफोद जानो हागौ अबेनि खाना मानसि आरो आंनिब्लाथ' बेबायदि खाना मानसिखौथ' बेबायदि सिख्ला मानसिया रावबो लाबोआ आंनिबा बियो दिम्पोलनि मोजां मोननायसो खोमा बे खानाखौनो मोजां मोनो होनबा बियो आं हले बिराद रागा जोंखादों दे आं गावनि फिसाबाबो रागा जोंगोन मालायनि फिसाबाबो रागा जोंगोन थोंजों खोथाखा सना नोंनि फिसाजो आंनि फिसाजो बेयाव खोथा गैया बेबायदि खाना खुज्रा मानसिफोरखौ बेबायदि पलिअ टाइपनि खाना खुज्रा बेबायदि मानसिफोरा फापिसिनो बे खाना खुना मानसिफोरा फापिसिनो बेबायदि मानसिखौ लाबोनानै दोनफैदों आंनि न'आव जोंहासो न'खरा दा सुनि जासिगोन नों मानो जेबो बुङाखै बे नोंनि फिसाजोखौ बे खाना मानसिखौनो मोजां मोनो होसिगोन एसेबां फरायनानै फैसा थाखा गारनानै एसेबां गिदिर न'खरनि मान सनमान गोनां नोंनि फिसाजोआ जुदि बे खानाजों खारखोमानांगौ जायो आरो माने खारखोमाबाबो बे खानाखौ जुदि नोंनि न'आव जुदि बेबायदि लाबोनानै दोनफैयो आयु खाना बिजामादै होननानै बेसे मिनिजागोन बेसे होनजागोन मानसिफोरजों बे खाना सेंग्राखौ बियो मोजां मोनो नों मानो सिनायाखै सना दिम्पोला बे खाना सेंग्राखौ मोजांसो मोनो बेनिखायनो लाबोनानै दोनफैदों बेयाव मा खालायनो बे गथ'खौ आं बुंदों बेसेबा बुजायदों बे खानाखौ आंनि न'आव लाखिनो मोना होननानै मासो बुंलाबायदों बियो दा मा खालायनो आङो सासेल' फिसाजो मायबा जुदि खालायनाङा खामानिफोरखौ खालायलाबायो अबावबा ओंखारलांलाबायो मा खालायगोन आङो मा खालायनो नङा आं हले बुंखाबाय बे खानाखौ माबार आंनि न'निफ्राय होखारहर सेंग्रानि आंखाल जादों नामा बे संसाराव एसेबां मोजां सेंग्रा दङ आरो गावाबो फरायनाय महरबो मोजां बे खानाखौसो मोनबाय बियो बे खानाखौसो मोजां मोनबाय आरो मोजां मोनदोंथ' मोनदों लासिं लाजिया फाजिया न'आव लानानै दोनफैदों मानसिफोरा मा बुंगोन सनमानानो गैला आंहाथ' सनमान गैखायानो आंखौबो एसेबां रायो जा बाजारि मायबा मायबि हाथायनि फानग्रा मा फानग्रा होननानै आंखौ बेसे रायोमोन दा गावासो अबेनि लामानि सेंग्रा थिखांनानै लाबोदों न'आव बेबो खाना सेंग्रा मा खालायनो आंबोथ' बे खोथाखौनो जोंगासिनो दा दहाय आंजों नांलायबावदोंसो बियो बे सेंग्रानि थाखाय खोथाखौनो खोनासङा बियो नोंनो बुंनाय दा बे न'नि फिसाजो खोथाबो खोनासंलाबा दा मा खालायनो आङो आं बेफोरखौ मोनथिया दे खिन्थु सना आं बुंखाबाय आंहा गथ' उदै दङ आंनो रेस्ट मोजां आङो बेबायदि टेनसनफोराव थाबोला बेबायदि जानला माला खोथा सानबाय थाबोला आंहासो गथ'आ प्रब्लेमाव गोग्लैगोन आंनि उदैनि गथ'खौ नों जुदि अनो गावनि फिसालाखौ जुदि अनो आंखौ जुदि अनो बे खानाखौ माबार आंनि न'निफ्राय होखारखा बुंखाबाय आङो आंहासो बे खोथाफोरखौनो सानै बेसेबा स्ट्रेस टेनसन जादों जानो लोंनो गोसो गैयै जादों आंहा गथ'आसो मायबा जाजानो गिलायलांबाय आङो बे पापिफोरनि थाखाय बेनि खाना खुज्राफोरखौ लानानै फैदों मानो बेबायदि बुङो जेबो जाया आंनि गथ'आ आंनि फिसाज्लाया जेबो जाया आं बेबायदि जेबो नोंखौ स्ट्रेसआव थानो होआ आं मायबा मोनसे खालायगोन ना नों माने एसेबां टेनसन लादों सना नों टेनसन लानाङा ना बे खानाखौ आं मायबा मोनसेबाबो खालायथारगोन नों टेनसन लानाङा खालायथारगोन नङा माबार होखार बे खानाखौ आंनि न'निफ्राय नङाब्ला खिन्थु आंहा जुदि खर'फ्रा गाज्रि जाजोबो मायबा नङा मायबा खालामफ्लांगोन आरो नङाब्ला खिन्थु आं बे न'खौनो गारनानै थांगोन फिसालाखौ उदैयाव लानानै मोनथिखा उनाव फिसालानि थाखाय हिनजावनि थाखाय गाबनांगोन नोंहाथ' बोराय बैसोआव फिसालाबो गैखाया नोंनि फिसाजाथ' बे खाना हौवाखौ लानानै फैखादों रावबो नायखानाय नङा नोंखौ मोनथिखा आं नङाब्ला नोंनि फिसाजोआ नोंखौ अनखाया नोंनि बाथ्रा सानखाया नङाब्ला बे खानाखौ लानानै फैनाय नङामोन बियो मोनथिखा आं गैयाबा नोंहा रावबो गैखाया सना बुंखाबाय आङो बे खाना हौवानि थाखाय नोंनि फिसाजोआ नोंखौबो गारनानै थांगोन बेबायदि बुंनाङालै आंनि फिसाज्लाया आंनि जिउसो नों आरो आंनि फिसाला आंनि जिउसो मोनथिबायना बेबायदि गारना थांनाय ओंखारलांनायनि खोथा बेफोरखौ दा बुंसिखा आं मायबा मोनसे खालायगोन र' नों टेनसन लानाङा बुंनाङा नङा खिन्थु सना आं थारखौनो बुंमारदों हयथ' बे खानाया बे न'आव थागोन नङाबा आं थागोन माबार जा खालायखा नङाबा उदैयाव गथ' लानानै ओंखारलांखागोन आं बे न'निफ्राय बनखौ जरायबाय दा अराल' जोंनांगौनि बाखि रनि नोंखौ आं बे न'आव थैब्लाबो थानो होआ खेबसेथ' बुथारनो नाजाखांबायानो नांगौबा आरो खेबसे नाजाबावगोन नोंसोरथ' बिब' बिनानाव माने जावजा नङा होमबा नोंसोरो टुइन्स होननानै बुंदोंमोन ने जोंफोर टुइन्स लैथोजों आंजों लैथोआ गैया र' न'आव बेनिफ्राय नों जादायाथ' माबायावसो थायोना डिफेन्सआवसो मावो गुबुन सोरबा दंबावो नामा नोंसा सासे सिख्ला फैदोंमोन आंनो फुरि
सबजि बेबायदि बानायना होदोंमोन मार गोथाव मोनखादों आङो सिख्लाथ' रावबो गैया दङ फैदोंमोन बियो नोंसिनि खाथिनि सोरबा सिनामायथाय माबा हाबिला होननानै बुंदों मुंखौ मानसिया बिराद समायनाखा आरो बिराद मावथि खोमा बेबायदि मावथि सिख्लाफोरखौ बिराद माने मोजां मोनखायो आङो सिख्ला नङा बियो बाजैसो जोंहानि बाजै माने औ बाजै जोंहा आदानि हिनजाव कर्ट मेरेज जाबाय बिसिना बाजै थै हाबा जानायसो होनब्ला बियो फसायदोंमोन आं बाजैसो आरोना मानसिया बिराद समायना दे खिन्थु नोंसा आदाया लाखि खिन्थु एसेबां समायना आरो मावथि गोथाव संना होनाय हिनजाव मोनदों बेफोरबायदि हिनजावखौसो नागिरोलै आंबो गाज्रि मोननाङा दे सिखिरि बेबायदि बुंनायखाय आं थारमाने सिख्ला होननानै सानदोंमोन खाफालाव सिन्दुर गैया नालाय आरो सिख्ला बायदि गाननानै थादों नालाय बेनिखायनो आङो सिनायाखैमोन आरोना सिख्ला सानदोंमोन नुब्लालाय मानसिफोरा सानखागोन नोंबो नुवाखै नालाय सिनायासै सिख्ला सानबाय बेनिखायनो जेबो नङा दे नोंहालाय मा गोरोन्थिखाय बाजैयानो हाबा जानानैबो सिख्ला बायदि थायो बाजै औ मा नोंखौ साहाल'सो फुदुंना होनो थिनदोंमोन आङो साहा बिस्कुट औ मोजां मोनबाय लोगोआ एसे नोंखौ बाजै आङो साहा आरो बिस्कुटल'सो होनो थिनदोंमोन दानसोर आंनो मानो फुरि आरो बे सबजिखौ होखौ लोमजादोंखाय दुरबल साननानै आङो होदों मानो मायबा जादों नामा उदैफोरासो गाज्रि जाबाय नामा मायबा फुरि जानायखाय जायाखै जेबो थेवबो आं बुंब्लासो हो बेबायदि आं खिन्थायालासिनो बेबायदि फुरि सबजि जानला मोनला बानायना होनाङा आंनि लोगोनो दे जागोन दे आरो बाजै नोङो हाबा जानाय हिनजाव बायदि थानांगौ माने सिख्ला बायदि थायो सिख्ला बायदि माने मा आरो बाजै सिख्ला बायदि माने हिनजाव हाबा जानाय हिनजाव बायदि थानांगौ आरो नोंलाय माथो हाबा जानाय हिनजाव बायदि थायानो सिख्ला बायदिसो थायो खाफालाव सिन्दुर आखायाव आसान बेफोरखौ गाननानै थानांगौ होमब्लासो मानसिफोरा हाबा जानाय साननानै नायनाय नङा जेनेबा हाबा जानाय सानगोन बेबायदिसो थानांगौ ना नोङो मानो बेबायदि थाया सिख्ला बायदिसो थाथारो मानो बेबायदि बुंखो नोङो सिखिरि आंखौ माबा गाज्रि मोनदों नामा नोङो मोनाखै आङो बाजै गाज्रि थेवबो बुंदों आरो आंहा मायबा साननानै जेनेबा थानांगौना बेबायदि आदाया एसेबां गोजानाव साख्रि मावनो थांदों नोङो सिन्दुर माबा माबि लानानै थानांगौना आसान सासान गाननानै होमब्लासो माबागोन जेनेबा थानांगौ आरो बेबायदि आंथ' बेबायदिनो थानो लुबैयो गुथालासो थानो होआ आंथ' जेब्लानिफ्राय कर्ट मेरेज जादों आं गावखौनो हाबा जानायसो सानखायोना सानबोला मा जानो बाजै नुनायफोराथ' मिन्थियाना पोस्टार मारिब्लासो मिन्थिगोन नुनायावनो जेनेबा हाबा जानाय मानसिखौ सिनायखायोना नोंखौ माथो सिनायानो नों बेबायदि थायाब्ला माबायदि सिनायो बेखायनो नुनाय मानसिफोरा नोंखौ सिख्ला सानना सिख्ला साननानैसो माबायोना आंथ' सिखिरि खाफालाव सिन्दुर आखायाव आसान सासे हाबा जानाय हिनजाव बायदिनो थानो लुबैयोना नाथाय गुथालादि बेबायदि थानो होथ'वाखै आंखौ गुथालासो बुंनानै नों बेफोरखौ खालायथ' नङा जेब्लासिम समाजनि हाबा जाया समाजनि बायदि हाबा जाया कर्ट मेरेजल'सो खालायदों बेफोरखौ खालायथ' नङा बेबायदि थानाङा होननानै आं बेनिखायसो थायाखै आदा जेबो बुङा दे बेफोरखौ नोंखौनो मानोबा आं सिख्ला बायदि थानो लुबैनाय बायदिसो मोनथारो नों दिनै हरखाबनो बेबायदि मानो बुंखो मानो बेबायदि बुंदों नोङो सिखिरि मायबा गाज्रि मोनदों नामा आंखौ सिखिरि मा जादों नोंहा मा बेफोरखौ जानला मोनला बुंगासिनो नों बाजिखौ हा सासे गिदिर मानसिजों माबायदि रायज्लायनांगौ बेखौबो बावगारबाय नामा नोङो बयबो आंखौसो बुंखायो दे नोंबो आंखौनो बुंबाय मानसिनि नोजोराव आंसो गोग्लैखायो दे सिखिरि रागा जोंना दे नोङो थां न' सिङाव थां जेसेबांनो सिख्ला जाबोदों मानसिया एसेबांनो आखलफोरा माबोरैबासो जाबोगासिनो खामानि दामानिथ' जेबो मावखाया बे लोगोफोरजों बेरायनाय मानाय मबाइल नायनाय बेल' बेफोरखौनो मबाइल नायथिं बेरायथिंनो बिना खर'फोराबो माबोरैबा जाबाय मानसिफोरजों मा रायज्लायनांगौ मा बुंनांगौ न'आव मा थानांगौ मा मावनांगौ बेफोरखौ जेबो मोनथिया जाबाय बेरायनायल' नोंजों रायज्लायखो दे आङो आबै आंनि गाज्रि दे नोंसोर बयबो मोजां रायज्लाय आं नोंसोर रावजोंबो गाज्रि मोननाङा आबै हाबिला नोङो बे सिखिरिया बियो मानसि आगोल बेबायदि नङामोन बे बेरायनो लोगोफोराबो गाज्रिसो खोमा गाज्रि मानसिफोरजों थाबा गाज्रि जायो साननाय हनायफोराबो बे बेराय मबाइल नायै मा रायज्लायनांगौ मा बुंनांगौ गिदिरफोरजों माबायदि आखल देखायनांगौ जेबो रोंला जाबाय मानसियानो
आगोल बेबायदि नङामोन बियो उन्दैयाव दासो माबा माबोरैबा खेस्रि बायदि जालांबाय मानसियानो मिन्थिया आबै मानो बेबायदि हरखाब आंखौ सिखिरिया रागा जोंना बेबायदि बुंखोबा आगोलथ' बेबायदि बुंफेराखैमोन आंखौ माब्लाबाबो बेनोथ' आबै बेनोथ' नों गाज्रि मोननाङा बेनि बुंनायखौ बे बावगारगोन बि दानो सथां बाथां आथां सिथां माबा माबि बुंलाबायो बियो हरखाबनो जोंफोरखौबो बुङो बेबायदिनो बियो गाज्रि मोननाङा दे आबै मोना आबै न'नि मानसिखौलाय मानो गाज्रि मोननो